लोगोफोर नोंथांमोनखौ फामि सना चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय गिबियावनो दायो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे खामानि मावबोनोसैलाय बे खामानिखौ मावनायजों लोगोसे आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आरो भिडिअ बनायबाय दिनैनि आंनि भिडिअ बनायनायनि ओंथियानो जाहैबाय लोगोफोर स नायलांनो हागोन नै माने नायनानै ला नै बे खनायाव ओरैबायदि नै इदि बेमफोर थायो आरोना नै जोबोद बेमफोर बेनला थायोना बिदिखौ आङो बुस्रिस्रांगोन लोगोफोरनि सारिफारि जोबथा लेथ्रासो नालाय ओमफ्राय आङो इसेबां दोहोनि गोरिब बेबायदि मानसि नङा आरोना जेनेबा गावनि जानायनि थाखायल' दङ जोंनाव जेबो नांगौनि बादा जेबो मुवा बेसाद गैया आरोना ओमफ्राय आङो नै मा दोनो गासैबो नै खानाय बोग्रा फोरानग्रा बट आरोना बेयाव ओमफ्राय बिदिनो सोरबा लाबोना होयो आरोना रेडि दोनखायो आङो माने लानाल' थांनाय नांनायनि आङो बेबायदिनो जोबोद बुलाय जालाय नालाय ओमफ्राय आं बोथ्रोदनानै मावस्रांलाबायनोसै लोगोफोर आरोना दे नायलांबाय थादो फाले गासिन हाजोब्बाय आरोना नै जासिजोब्बाय आङो दायो ओमफ्राय एसे दंबावो नै पेन्डिं खामानिया दैखर मानजिबावनांगौ आरोना जा लेथ्रासै नै बावाखैमा मानजिनायानो अयथासार लेथ्रा जाखायो बबो नै जोंना जेबो गैया होमब्लाबो आं बिदि दोनो आरोना लोगोफोर जा दोनजायो बेखौनो माथो बे फुकारा 4000मोन आरोना ओमफ्राय इनि खर' मोनसे दंबावो डाबल बेयो ओमफ्रायो बाहाय आरोना बै सिङाव दं